नैबे जोंहा डाइनिं मेनेजार माने बेयाव संनायफोरखौ बेनो कन्ट्रल खालामजोबो आरो दा फंनैसो सोंसै आरो दायो माबायदि रानगोन खैथायाव मोनजागोन एसे खोन्थाना होब्ला मोजां जागोन आरो दायो बेलासे गोजा बायखांना 4 बाजिनि उनावहा राननाय जागोन बयबो न'खरा बासन लाना फैनांगोन कपन लाना फैनांगोन बे कपनाव नायनानै सोरहा मिठां मोननांगौ बेखौ रानना हरजोबनाय जागोन बेबायदि खालामनाय जादों आरो माने राननानै हरगोन आरो ने बेनिफ्रायनो जनप्रति जेनेबा न'खराव खैजोन दं सोरबा 6 जना 6 जननि कापनै गोलैनांगोन मा गोलैयो सासेयाव कापनै गोलैबा 6 जनाव 12 काप मोनलांगोन बेबायदि सिस्टेमाव थांगोन देग्लाय बोसोरावलाय बेदरा बेसेबांसो देग्लाय बोसोराव बे 26 तारिख जाबाय 6 मन 5 मन हाथ फारला 5 मन हाथ फारला बहुत माथो ने होमबाथ' बहुत बुरजा मोनजागोन धन्यबादसै होमबालाय न दे थेंक इउ दालि आमाय संगासिनो बेखौ गोरान एवनाया माहाय खम जाबाय माहाय खम जाबाय अब्लाबोथ' गोथाव जागोनदां बिराद बुरिया गोथाव संख्रिया अके बेंगलफ्रि दा जायनि जागोन आरो बे नामखौ होमबाथ' दिनै बिराद मोनजासैलै गोथावहै बुरिया खालामगासिनो दोङो नै माबायदि रानगोन गोथाव बर्दिननि गोथावनो गोथाव 사실 tinggal situ kaina ini tuh
हाखाबाय दां दे राननायावनो जानो हाबाय